सार गिबियावनो सारनिसिम खुलुमग्रोनाय थाबाय। खुलुमबाय। आरो आंनि गिबियावनो रंजा बाजा चेनेलाव सारखौ बरायनानै लाबाय आरो लोगोसे नायगिरि रायजो राजा नोंथांमोनखौबो बरायनानै लाग्रोबाय। दायो जोङो सारखौ आंनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनानै लाग्रोनो सानबाय। आंजों फैफानो हानाय बिलिस्वर बसुमतारीखौ सारखौ बरायनो थाखाय खावलायनाय थाबाय। दायो बरायनाय हाबाफारिया थांबाय। दायो सारखौ गावनि आबुं सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय थाबाय। गिबियाव गोजोन्थों आरो हामग्लायनाय थाबाय। रंजा बाजा चेनेलनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय बाख्नायनायखौ बावहरनाय जाबाय। आच्छा, आं मुस्रि करेन्द्र बसुमतारी Ex.MLA आं खेबथाम MLA जादोंमोन। खनथाम देरहादोंमोन ना सारा? पानेरियाव 91-96 नि गेजेराव खेबसे, बिनि उनाव एखे राहैनो 2001-2011 सिम खेबनै मासपाटआव। मासपाट संस्थियाव आरोना? मासपाटआ 70 नम्बर जाबाय, पानेरिया 64 नं। आंनि न'आ दियाबारिमोन। जियाबारि ना? आं बेहायनो जोनोम जादों। जियाबारियाव? जियाबारि नङा, दियाबारि। दियाबारि। बे रेभिनिउ बिनि भिलेजआ, आसल भिलेजआ आइथानजार। आइथानजार गोलैयोमोन आरोना? दियाबारिया मोनसे सुबा। जेरै गावबागाव कल'नि बानायना ला होमबा? जेरै दा बे आं जनाया नोंजों दा आं रायज्लायनाय बे जायगाया बालिसिया। बालिसिया गोलैयोना? खिन्थु जों हागजेर कल'नि नाम लादों। हागजेर, जयबब्र हागजेर। हागजेर कल'नि स्कुल खाथिखाय। दा जोंनि मौजाया फुबदुलगाव मौजा बै समनि। बै समाव एखे आरम्भनिथाराव रौता बागाना पस्ट अफिसमोन। बेनि उनाव गेरुवा बाजार जादों। जोंनि समस्थिया दलगाव समस्थिमोन। आं बै पार्टखौ बुंग्रोनोसै आरो गावनि माने सिनायथिखौ। थानाया दलगाव थाना, मौजाया फुबदुलगाव मौजा। आंनि बिथा बारि बे जनायनि साखाथि फाखाथि अरां मौजायावबो आंहा हा दं, दाबो दं। जों अराङाव खाजोना होयो। बिनि उनाव आं जेब्ला MLA जाबाय 1994 आव आङो बेवहाय खारबोयो। बेहाय फैबाय आरो? बेनि आगोल बे हाखौ आं बायना लादोंमोन 1500 79 आव। बेसेबां हाजाराव? 1500। 1500? बिगा 3000मोन, आधा बिगा लादों आरो। दाथ' बिनि दामा जाबाय। जोङो साब्रै लोगो नांनानै, जोंहा जुगेश्वर नार्जारि, ओरैनो थान्दा मास्टार होनो, दानेश्वर ब्रह्म हेडमास्टार, ओमफ्राय बै दै बारनायनि कमल कापुर नार्जारि आंनि लोगो, भैरब नार्जारिनि फंबाय, थान्दानिनो बिमा असिलि बिमानि फंबाय, जों साब्रैजों लोगो नांनानै लादोंमोन आरो बे हाया आदिबासिनिमोन, मियादि हा। बेखौ सासे फादारनि थ्रुयै जों लादों। बे हाया फादारनि आखायाव सोमजिनानै दंमोन आरो। आंनि सिनायथिया बे, आफानि नामा रुंसारि जानकि बसुमतारी, आबौनि नामा गांग्रें बसुमतारी, आइनि नामा सावख्लि बसुमतारी, आफानि आफाया आबौआ
110 बोसोर बैसोआव थैदों 110 बोसोर 1984 ना खिन्थु बिनि आगोल आफायासो थैग्रोदों आबौनि सायाव गाय नोंसा फादारा थैग्रोदों आरो आफामोननि बंस'आ बिसोर साथाम बिदा फंबायमोन देरसिना बिबुमोन आफाया 4 नम्बर बिनि उनाव आनै दं आफानि आनजाय गेजेराव गेप्स दंबावो सानैसो बे जा बर'दा मास्टारखौ मिथिया नों बर'दा मास्टारखौ बै सन्जया खरथेङालै दा सार होमबा बे आमाया पुलिसमोन थैबाय पुलिसमोन ना बे खाथियावलै नों मानो मिथिया जानो खरथेंखौलाय दा खोनाबाय सार र' बे आनैया दाबो दं ना मा 84-85 जाबायदां दे दाना बुंदो दानिया बे सिनायथिखौ होबाय नङा होमबा नेक्स्टआवहा सारा थुनलाइ बिथिङावहा गांबेसे लेखा सुजुनानै गालांखो आरो मा लेखा सुजुनानै बा मोगथां महराव आं गांबा सुजुबाय मुंफोरखौ गोसोआव दं दा दंजोबो गांसेया पाब्लिश खालामनायल' पाब्लिशार मा नाम मोनलाय नामा प्रथमा लाल खन्थाइ असमियानि गोजा खन्थाइ आरो नैथियाव बे खन्थाइनि नामाव आङो कबिरत्न टाइटेल मोनदों सारा बेखौ कनकसन डेका असम साहित्य सभानि प्रेसिडेन्टआ होलांदोंमोन 2006आव माबे बिमुं मोनदोंमोन रत्न कबिरत्न खन्थाइनि रत्न माने बिमुं मोनदोंमोन आरो सारा ना बे लाल खन्थाइनि सायाव बिनि उनाव अलंबार बर'नि खन्थाइ बिजाब ना बे नैथि बिनि उनाव साइमन कमिसन गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ जेब्ला 1929 4 जानुवारियाव शिलंआव मेम'रेन्डाम हैनो थाङो बिनि सायाव थुनफावथिना मोनसे बिजाब आं लिरदोंमोन आरो बे बिजाबनि सायाव आङो भावथिनाबो खालामखांबाय गावानो माने माबा खालामदों रुल लादोंमोन आरो ना आंनि लेखा क'क्राझाराव खेबसे रौतायाव खेबनै गहपुराव खेबसे दाब जायगायाव माने दिन्थिदोंमोन आरो बे माबाखौ थुनफावथायखौ गहपुराव आं भावथिना खालामाखिसै आं डाइरेक्सन होदों आरो क'क्राझाराव आं निजेनो खालामदों क'क्राझार मा जायगायावमोन बबे जायगायावमोन देबरगाव न बे अल आसाम ब्रह्म धर्मनि कनफारेन्सआव बेहाय दिन्थिदोंमोन आरो ना कालचारेल इभिनिंआव कालचारेल श'आव आरो बिजाब महराव दंना सारिफोर दायो बे दं बिजाब महराव दं ना बेनिफ्राय खै नम्बर जाखो 3 नम्बर सहैबाय फर्टआवहा बेनि उनाव दावहानि उखुन्दै आंनियावबो दङ बे लेखाया सारा गां हरदोंमोन ना फुल नाटक बेनि उनाव रायखसनि टिमा बे गांनैया दं आंनियाव रायखसनि टिमा आरो रायखसनि टिमा सारानो हरदोंमोन आं बिनियावहा ना रायखसनि टिमाथ' फुल ड्रामा जाबाय इउटुबाव हगारजोब्बाय आं इउटुबाव नायाखै नोंसोरो गैया नायनाय जायाखै रायखसनि टिमा होनना नायबानो जाबाय ना उनाव नायनोसै सम खाबु ओमफ्राय माबाखौ हगारनाय जायासै दावहानि उखुन्दैखौ बेनिफ्राय लास्टाव गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि जिउ खौरां गुरुदेव कालिचरण ब्रह्म जिबनी असम साहित्य सभाया 1983आव प्रथम साफायनानै दिहुनजेनदों बेखौ आङो 2008आव बेखौ आं साफायनानै होयो सेकेन्ड एडिसन दानि गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि जिउ खौरांखौ असम साहित्य सभाया बिस्रा गिदिर मानसिनि जिउ खौरां दिहुननाय स्किम दङ आसनि दा गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि माबाखौ बिसोरो सोसननानै लायो सार बे
थुनलाइनि बागै माने थांबाय नङा होमबा लेखा दिहुननाया दायो आं गुबुन मोनसे सोंबावनो सानदों सारखौ बेनो जाहैबाय सारा देंखोगिरि हिसाबैबो जों सारखौ माने मिथिनो मोनोमोन दोंबेसेसो केसेट दिहुननानै गालांखो हारिमु बिथिङाव गलाय गथाय आं डाइरेक्ट खननाय आरो आंनि खन्थाइ लिरनायखौ सोरनोबा खनहोनाय ओमफ्राय 27 जाबाय आरो 27 नाम्बारा 27 songs दा खन्थाइगिरि होनब्ला मा देंखोगिरि सिंगार होनना बुङो बांलाजि आङो बेबादि मेथाइ खननायनि आंहा जेबो माबा गैयामोन थांखि गैयामोन खिन्थु मेथाइखौ आं अत्यन्त मोजां मोनोमोन आरोना बिसेसके हिन्दी मेथाइ हिन्दी सिनेमा थियेटार गान बाजना आं बेफोरखौ सारा मा मेथाइ बेखौ एसे फोरमायनो हागौमोन नामा आरो सारनि माने बबे मेथाइखौ माने बांसिन मोजां मोनो माने गावनि जिउआवहा माने गोसो सिङाव रिंबाय थानाय बे मेथाइखौ एसे खननानै होनो हागौमोन नामा सारा दासिम गंथाम केसेट दिहुनबाय आं बिनि गेजेराव बेस्ट केसेटआनो जादों बास्कि बिबार बास्कि बिबारखौ नुबायना नोंसोरो बेखौ ब्रेकेटआव सुलिका सिरिज नुबायना नों बिखबखौ नुबाय बे सिरिजखौ आं सुलिकाखौ खनजोबदों सुलिकाखौ बेहाय आंजों डुएट दङ आरो बास्कि बिबार मेथाइ आंनि फेभारिट बास्कि बिबार ना डुएट बेबो बेखौ जाबाय गुथाल बिमाजों आंजों खनदों गुथालखौ सिनाया होमबा सिनायो बिनि गेजेराव 7था मोनसे बे पदनि ब्रह्ममोननि मोनसे बैसागु मेथाइखौ सोदेरना होदों रिकुवेस्ट खालामनायखौ सुलिकाजों आंजों खननायानो बेस्टमोन आरोना दा मेथाइ खनोब्ला आंखौ खनना होनो हागोन नामा एसे मानसिफ्रा गाज्रि मोनगोन ना दे बेमारि मानसिया बोरै मेथाइ खनलायखो दे नांथ'ला जोबथेसालियाव बोरै सेवहोनानै दोननो हानाय जोंलाय नंगौ सार दाख्लैनि मथे रन्जनखौ फासि होमारोब्ला प्रिथिबिनि मानसिफ्रा बर' जाथिखौ मिनिगौमोन नंगौ सार मानो रन्जनल' सोरबा आरो सेकेन्ड थार्ड रन्जनखौबोथ' जों जेलाव दोननो हायाना बिजेडि जाथिनि लिडारफ्रा नङा होमबा नंगौ सार आंना बे आरो आं बेखिनि मेसेजखौ होबाय नोंथाङा बेसेबांसिम सोलोंथाइ लायामोन आं BA पास बिनि आं ल' एडमिसन खालामदोंमोन आन्दलननि थाखाय कमप्लिट जायाखिसै कर्सआ जोब्बायमोन जोंनि समावथ' कर्स फोजोबग्रोनानै एक्सट्रायै फरिखा होलांबाय थाबाबो जायोमोन बिदिनो आन्दलना देरबाय बड'लेण्ड आन्दलना बेबायदिनो अनेक जोंनि आन्दलनाव सेक्रिफाइस खालामनानै फरायनायफ्रा आद्रा जाजोबदों आरो दा जोंफोर एसे बोरैबा खालामनानै जोङो BA पास जाबाय ओमफ्राय ल' फरायबाय ओमफ्राय दानि B.Ed होनो जोंनि समाव BT बेचेलर अफ ट्रेनिं बेबो आङो रिटेनाव पास जाबायमोन मंगलदैयाव उनाव प्रेक्टिकेल हैनांगौ हाइ स्कुलाव धुला हाइ स्कुलाव धुलायाव आरोना ओइदिनखालि जों 72 घन्टा 72 आवार्स रड ब्लकेट राजा लामा होबथानाय आन्दलन खालामनानै लालायबायना दा थांनो हायाखिसै आरो बिदिनो बे फरायनायाबो हाफ डान जाबाय आं MA खौबो एडमिसन लानो हायोमोन खिन्थु आंनि टारगेटआ उकिल जानाय टारगेटमोन लयार बे जेरै रौता स्पर्टस क्लाब बेखौ जोङो दादों
दिनै जों बर'फोर गोजा गान्दा क्लाबखौ जों दादों हिन्दीयाव आङो वार्धा सेन्टार बम्बाइ महाराष्ट्र मुम्बाइ गोदोथ' बम्बे होनोमोन दा मुम्बाइ वार्धा सेन्टार होनो कभिडआ इकुइभेलेन्ट टु मोनसे ग्रेजुवेट आरो सारा बे कभिडखौ प्रबिन पास खालामनानै लादोंमोन ना नङा बोरैहाय लाखो होमबा प्रबिना आसामनि आसाम राष्ट्रीय हिन्दी परिषद बे आसामनि आसामनिया ग्रेजुवेटआ माबा बिसारद हिन्दीनि बे ग्रेजुवेट बिसारद ओमफ्राय MA आ प्रबिन ना बे आसामनि आरो जोंना कभिडआ ग्रेजुवेट जाहैबाय हिन्दीनि मथे बेनिफ्राय बिनि माबाया MA आ रत्न जाहैबाय रत्नमोन आरो दा बे डिप्ल'माखौ आङो हाइ स्कुल थानाय समाव लादों हाइ स्कुलाव लादोंमोन आरोना मेट्रिक पास जाबानो आङो कभिडखौ पास जादों बे मोनसे आंनि एडुकेसनेल क्वालिफिकेसना सोलोंथाइना बिखि दाथ' आं 70 जाबायथ' 20 बोसोरथ' नङा गिला ओमफ्राय जों हुदुदु गेलेयोमोन बे लामा दथा औवासुं सायायाव जोङो लांदां गान जात्रा गाननि जों नाटक खालामनानै गेलेयोमोन ओमफ्राय औवानि थुंग्रि सिबनानै थुंग्रि दाननानै जुद्ध नाङोमोन जों बे मोनसे ओमफ्राय उन्दैयाव बे थिंगि ग्रेबखौ जोङो गारि बास बानायोमोन बे समाव औवा बुरखानि साखा बानायनानै जोङो मटर बानायोमोन आरो बेखौ नोंसोर गेलेनो मोनदों ना मोनाखैथाय जों मोनाखै सार गेलेदोंना गेलेफेराखै जोंनि समाव बेबादिमोन आरो बेबायदिनो जोंनि समाव स्पर्ट्स होनोब्ला सोब गामियावनो नुजोबगोन आरो स्पर्ट्स जिखुनु माबा मोनसे सोरबा गिला गेलेदों सोरबा फुटबल गेलेदों सोरबा बाथा मोनसे कालचार दंमोन दा बेबायदि जोंनि लाइफआ स्पर्ट्सनि माबा बेखौनो होनदों बे समा जोंनि थाखाय गल्डेन एरामोन माने सनानि मुगामोन बै समा आरोना जोंनि थाखाय आरो मास्टार साख्रिखौ बबेयाव मावोमोन आरो बेसेबां बोसोर मावबोखोमोन आरो मा आयदायाव फोरोंमोन 14 बोसोर मावदों 1976 आइसिनियाव जइन खालामदों 91 जास्ट MLA जागोननि एक मास ना 1.5 मासाव रिजाइन लाबाय ओमफ्राय आं हिन्दी फोरोङोमोन बिनि उनाव जों हाइ स्कुल स्टार्ट खालामदों ससियेल एखनबा 7-8 सो इंराजि बबेयाव फोरोङो बर' बाजार एमइ बिसोर हाइ स्कुल एमइआ सरकारि खामानि सारा समाजनि खामानियाव मा खामानि मावबोखो मा बिबान लानानै खामानि मावबोखो सारा समाजावहा समाज होनोबा मोननै थायो मोननै रोखोमनि थायो मोनसेया आं उन्दैनिफ्रायनो गामियाव क्लाब दादोंमोन आंनि दियाबारियाव गल्डेन क्लाब बे गल्डेन क्लाबाबो फुटबलाव नाम खामायदों बेबायदिनो स्कुल गायसननाय LP स्कुल गायसननाय दियाबारि LP स्कुल आं गायसननाय बालुमारि LP स्कुला आं गायसननाय बेबायदिनो अनेक प्रथम लामायाव गामिनि लामाफोरखौ बे समावथ' सरकार होननायखौ मिथियामोन MLA होननायबो मिथियामोन गामिनि लामाखौ जोङो दैदेननानै क्लाबनिफ्राय गाज्रि जानाय लामाखौ जों खोयोमोन रायजोखौ लानानै बेखौ सावरि होनना बुङो थिग बेबायदिनो औवानि दालांफोर दंब्ला
बेफोरखौ जों मेसेङावनो मेरामति खालामनानै दोनोमोन बेबायदिनो ससियेल हाबाखौ गोबां मावबोग्रोनाय जादों दा नोंसिनि गामियाव बा दिनै आंनि गामियावहाय बेबायदि सावरि लिंनानै गामिनि लामाखौ खोनाय नुबावोना नों दाथ' नुनो मोनला सार खालि गभर्नमेन्टनि अनसुंथाइखौ लामा नायो बेखौल' हा नेबाय थायो आरो बेखौल' बे थांबाय बिनिफ्राय नोङो बेफोरबायदिनि थाखायनो उनाव आं गुदिनिफ्राय बुंनि आं तेजपुर कलेजाव फरायदोंमोन दाहाय 74निफ्राय आं फरायदों दा 74निफ्राय 75सिम रमान स्क्रिप्ट आन्दलन जाग्रोबायना रमान हांखोरा हायार सेकेन्डारि बे समावथ' हायार सेकेन्डारि गैयामोन पिउ प्रि इउनिभार्सिटिनि सेकेन्ड इयार फार्स्ट इयार सेकेन्ड इयाराव बिराद आन्दलन खालामनो गोनां जाबायना बर' साहित्य सभाजों बर' साहित्य सभाया रमान स्क्रिप्टनि थाखाय मोनसे एक्सन कमिटि दादोंमोन रमान हांखो नांगौ होननानै दा जोंदि देबनागिरि लानो गोनां जाबाय देबनागिरि माबाखौ बेखौ उनाव जों जेनदों बे आन्दलनाव बर'फोरा इन्दिरा गान्धीया उफाय गैयैनि इन्टारभेन खालामनानै रमाननि सोलाय देबनागिरिखौ हरदों आरो मानोना बे समाव चिफ मिनिस्टार शरद सिंह आरो हम मिनिस्टार स्टेट हम मिनिस्टार बिटिसर सुकिया कमप्रमाइज खालामाखिसै जोंजों बुख्रेबथारबाय जोंखौ इन्दिरा गान्धीयाबो उफाय गैया होमारनांसिगोन बिसोर होननानै बिनि सोलायनायखौ लादो नोंसोर नङाबा गैला होननानै साहित्य सभा गनायना फैनायसै दा नोंसोरो देबनागिरिजों फरायनाया बेनो आरो बिनि उनाव 75, 6, 7सिम तेजपुर कलेजनि तेजपुर आनसलिकनि बे तेजपुर टाउन खिनिखौ बे गेरिखि सिरिखि कसारिगाव बिदि गैया होमबा हा बेखिनिखौथ' ओमफ्राय दरं कलेज तेजपुर कलेज ल' कलेज बेफोरबायदि लोगो नांनानै तेजपुर आनसलिक एबसु दादोंमोन बिनि आं जेनेरेल सेक्रेटारि जायो फार्स्ट अर्गानाइजेसनाव आं बिबान मोननाया बे बेहाय आरोना तेजपुर बिनि उनाव 1979, 80 रौता आनसलिकनि प्रेसिडेन्ट जाफैबाय आं रौता आनसलिकनि रौता आनसलिक एबसुनि बेवहाय आङो माखासे माबाखौ आङो बुखावना हरनायसै बे समाव रौता आनसलिक होनोबा बिराद गिदिर एलेका मोनसे साब डिभिजनजों समान गतिके आङो इसे गिदिर माबाखौ सामलायनो हानाय नंला मानसिफ्रा मिटिङावबो फैया लाइजामबो मोनहैया खराम जाया आरो बे समाव लिडारशिपनि क्राइसिस जोंनि गेजेराव बिए पासआनो आसि खननानो गैया मेट्रिक पासआनो रायजोनि हाबा मावनांगौ जायो राजनितिनि हाबा मावनांगौ जाबा आन्दलन खालामनो गोनां जायो गतिके जोंनो लिडार नांगौ बै समाव लिडारशिप क्रिएट खालामनांगौ होननानै आङो रौता ओनसोलखौ मोनब्रैयाव बुखावना हरो अरांखौ हरबाय अरांनि फाउन्डार प्रेसिडेन्ट जाबाय अलिन्द्र मोसाहारि गायसनगिरिया माजबाटखौ हरबाय बुखावनानै माजबाटखौ दाबाय बर' बाजारखौ दाबाय ओमफ्राय बै नोलोबारि ना बेनिफ्राय दलगाव बाथाबारि बिसोरो बर' बाजारजों थानायसै बेबायदि आरो ओमफ्राय बे एखे समाव आं सेन्ट्रेल एबसुनि भाइस प्रेसिडेन्ट जाहैगारबायना लिडार गैया नालाय गरेस्वर कलेजाव सेन्ट्रेल एबसुनि भाइस प्रेसिडेन्ट जादोंमोन सारा आं भाइस प्रेसिडेन्ट परमेश्वर ब्रह्म सेन्ट्रेल एबसुनि सेक्रेटारि बे थांबाय बेनि उनाव संबिधान एबसुनि संबिधानाव डाइरेक्ट सायख'नायसोमोन बिदि साथाम साब्रै जानानै इलेक्सन गेलेलायनाय सिस्टेमानो गैया गैयामोन आरोना दा बे कनस्टिटिउसनखौ एमेन्डमेन्ट खालामनांगौ जाहैबाय ओमफ्राय आं मा खालामखो बालिराम बर'मोन महेश्वर बसुमतारी भकतपारानि
खगेन बसुमतारी कितिस बर' मधु बर' देबनाथ बसुमतारी अन्थाइगोरा बड'सा नीलेन सरगियारि अलेन्द्र मोसाहारि रबिराम ब्रह्म बिसोरखौ बुंनानै आंखौ सायख'नायखौ उद्रु खालामना लानायसै बे दिपुआ जाबाय दा आंखौ बोखांना लानाय लोगो लोगोनो क'क्राझार डिस्ट्रिक्ट गवालपारा डिस्ट्रिक्ट अनेक डिस्ट्रिक्टआ आंखौ प्रेसिडेन्ट मोनैनि थाखाय वाकआउट जाना थांबाय आरो बे कनफारेन्सआ जादोंमोन बिजनि लाव गामियाव सन्थलानि गामि बाहाय क'क्राझारनि सासे बिजय ब्रह्म होननाया जोंनिनो लोगो मानसिया रुंसारि जाबाय बावैसो बियो बिराद गरम मानसिमोन बियो हाउसआवनो खुख्रिजों सिबनानै होसोलाबायबायना बियो बिसिमहालागै जादोंमोन आरो थेवबो आं कमप्रमाइस खालामाखै आं कनभिन्स खालामबाय आरो आं दे थांनोसै आं होननानै फरेन लाना फैबाय आरो दे जासिगोन होननानै ओरैनो गावहाबो इन्टारेस्टखा लिडारशिप लानो फैनानै जों बेखौ प्रेसिडेन्ट बानायबाय आइथानजानि रबिराम ब्रह्मखौ बानायबाय ओमफ्राय जों इमिडियेट आउटगयिं समाव रबिनसन मोसाहारिया भाइस प्रेसिडेन्ट मोनदों बै प्रिन्सिपाल सेक्रेटारि जानाया आइस अफिसारालै बेखौ बुंनोसो बावदों ओमफ्राय दनेन ब्रह्म होननाय बियो भाइस प्रेसिडेन्टआ सानै थायो सेन्ट्रेलाव बे नावखाथा गरेस्वरनि बेमारि जाबायलै बेबो बेनिफ्राय बिदिनो जोङो बेवहायनो जों मोनसे रिजलिउसन लाबाय जे पिटिसिआबो फैलार जाबाय इउटिएनएलआबो फैलार जाबाय रायजोखौ बिनो हायाखिसै এইবার बर' एबसुआनो डाइरेक्ट फरायसा आफादब्लाबो बड'लेण्ड रायजो बिनायखौ आन्दलनखौ खालामनांसिगोन बे डेलिगेट मिटिङा बोरै रायजो बिनो मोननांगौ दानो बिसोरो पिटिसिनि घोर सापर्टारमोन आरो नलबारि डिस्ट्रिक्ट एबसुआ ओमफ्राय मानिया गले गले बिसोर बुंबाय थायो मा जाखोथाय गरमा गरमि मानसिफ्रा बे बुंग्राफोरखौ हमनानै दोखो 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 बाहेरायाव बर'ना बुहैनायसै बुजिबाय बुजिदो बादा होनायनि थाखाय आरो बे समाव माबाया हाउसखौ सलायदों बालिराम बर'आ स्पिकारमोन आरोना डेपुटि स्पिकारमोन बे स्पिकारा फैयाखै रत्नेश्वर बसुमतारिया एबसेन्ट रबिनसन मोसाहारियाबो फैयाखै एबसेन्ट बे समाव एसिएस फरिखा होनो थांदों बियो उनाव एसिएस मोनबाय बियो बिनिफ्राय हरजों हर लाजिनानै बिसोर अखद जानानै गारि घोड़ा थफ्ला थफ्लि लानानै थांफिननो ओंखारबाय आरो जों बिराद रिकुवेस्ट खालामबाय जा बिहुराम बर' सार लेंहरना जों लाजिनाय मोनबाय जोंखौ मानो बुनो मोननांगौ चरन नार्जारिया चिफ गेस्टमोन अखानायै अपेन मिटिंमोन ना बेखौ बै जितेन सौरियानि बे माहाजोनाव खनानि माबालै बायजों दोनदों आरो बे समावथ' न' मोजां गैयामोन ना 86आव रौतायाव बेबो हरजों हर खारखोमालांबाय 1975निफ्राय 77 सिम तेजपुर आनसलिकनि जेनेरेल सेक्रेटारि एबसुनि 79 निफ्राय 80 सिम 81 सिम रौता आनसलिक एबसुनि खेबनै प्रेसिडेन्ट बे थांबाय ओमफ्राय बे 79 निफ्राय 81 सिम सेन्ट्रेल एबसुनि भाइस प्रेसिडेन्ट बेनिफ्राय 82 निफ्राय 83 सिम
स्पिकारमोन आरो सेन्ट्रेल एबसुनि ओमफ्राय 83 निफ्राय 86 सिम आफादगिरि प्रेसिडेन्ट हा ओमफ्राय 86 निफ्राय आन्दलन जोबजासिम BC एकर्ड जाजासिम एबसुनि एडभाइजार थादोंमोन आरो आन्दलन जोबजासिम बेनिफ्राय 1988 आव BPC नि आं फाउन्डार प्रेसिडेन्ट सानसुमाया चिफ कनभेनरमोन BPAC बड' पिपुल्स एक्सन कमिटि बर' सोमावसार आफाद दुलाराय बर' सोमावसार आफाद बेखौ एक्सट्रायै एबसुआव दानानै होदोंमोन आरो जों बेबादि माने आङो एबसु लाइनाव बिबान मोनबोनो बेबादि ओमफ्राय साहित्य सभानि आं खेबसे एसिस्टेन्ट सेक्रेटारि जादों 79-80 आव रौतान प्राइमारि बड' साहित्य सभानि एसिस्टेन्ट सेक्रेटारिमोन बे साहित्यनि लाइनाव आङो थानो हायाखिसै आन्दलन एबसुआव फैबाय नालाय खेबसेल' खिन्थु आङो बुंनो थाङोबा गावखौनो आं थुनलाइनिनो मानसिमोन नंगौ सार सारा रायकसनि टिमा आरो दावहानि उखुन्दै बिनि अनगायैबो सारा मा थुनफावथाय फाव लाबोखो आं दिनैसिम आंनि लिरनाय थुनफावथिनानो हक बा आबुं भावथिनानो हक आबुं माने फुल ड्रामानो हक मोनफ्रोमबो ड्रामाखौ आंनो गासिबो मनसस्थ आंनि एक्टिं खालामजोबनानैसो आं दिन्थिदों लेखा दिहुनब्लाबो आंनि एक्टिं खालामदों दा दावहानि उखुन्दै रायकसनि टिमानि अनगायै आंनि फुल ड्रामा दंबावो प्रथम सिगाङाव आं खालामदों फाथालपुरिनि गान्दासुर बेखौ आङो 99 आव खालामदोंमोन 1999 ओमफ्राय 1979 आव आइटेमजाराव रंगिला दाखु होननाय मोनसे थुनफावथिना बेखौ खालामनाय जादों बेनिफ्राय साइमन कमिसनखौथ' बुंबाय बिनि अनगायैबो हारसा बर' लगाय गारै 30 खानसो जादों लाइफआव फावथिना माने दिन्थिबोनाया नों आसियाव सानलाय आं बुंलांनि 1967 एमइ स्कुलाव फार्स्ट आङो नाटक खालामनायानो जाबाय जयामोन ना असमिया नाटक बेहाय आङो सासे फिसाला उन्दैनि रल लादोंमोन बेनि उनाव धेकियाजुलि हाइ स्कुलाव ES काला ओमफ्राय बेखौ आं माबायाव खालामदों 72 आव 1972 1974 आव सर्गजात्रा बे शहीद मैदान गैया होमबा धेकियाजुलियाव बैसागु फांसनाव असमियाफोरनि बिहु फांसनाव बे सर्गजात्राखौ जों खालामदोंमोन बे मोनसे थांबाय ओमफ्राय ओरै जिउदिसियान 2008 ना 7 बे भानुसकावनो खालामदों माने जिउदिसियान माने नेपाली नाटक रयेल जे जिउदिसियान माने जिन्दा खबरमोन आरोना बाय आं राजकुमारनि पार्ट लादोंमोन बे थांलायबाय नेपालीमोन बे नाटकआनो नेपाली बेनि उनाव मायां आरो मरमि बे सिनेमा जालायबाय सिनेमायाव मायां आरो मरमि मायांनि अननाय सिख्लासा बिदि आरो
बेखौ नाट्यकार नगेन नाथ बिनि डिरेक्सनाव आं खालामदों आरो सासे सेंग्रानि गारजेन मायामार मरमि ओमफ्राय मुनिन बरुवानि नाटक 1974 आव मोनबि 2004 नष्ट चन्द्र नाटक बिनि उनाव अग्नि बृष्टि फैबाय फुल सिनेमा अग्नि बृष्टि बेनिफ्राय आरो मास्टार साख्रि मावनायावबो अन्धमनिनि साव बेखौ एक्टिं खालामदों आंनि लिरनाय आंनि डिरेक्सन बर' बाजाराव आरोना अन्धमनिनि साव बे मोनसे थांबाय ओमफ्राय गोबाव दंबायलै बावलायलांसिगोन बेफोरनोमोन आरोना सारा गेलेनाय बिथिङाव बबे खेलाखौ माने बांसिन मोजां मोनोमोन बा गेलेयोमोन? 1 नम्बरावनो फुटबल नैथियाव क्रिकेट थामथियाव चेस ना फुटबलखौ आं बिराद मोजां मोनो जों उन्दैनिफ्रायनो नारें जुमब्रा फिथाइजों गेलेनाय न'आव जोंहा नारें जुमब्रानि सारा राजखान्थि बिथिङाव बेसेबां समसिम खामानि मावखो बेसेबां बोसोर खामानि मावखो? एक्टिभ पलिटिक्सआव हाबनायानो जाबाय 1991 निफ्राय 2011 सिम एक्टिभ मावनाया 20 बोसोर 21 बोसोर दा बिनि अनगायै 1974 दिनैसिम लायोब्ला राजनिति आरो समाजखान्थियाव 50 बोसोर जाबाय आं फिल्डआव खामानि 50 बोसोर जाबाय आरोना दानो बे आन्दलनाबोथ' राजनिति आन्दलन लास्टआव राजनैतिक भाबै बेखौ समाधान खालामनो गोनां जायो रमान स्क्रिप्टआनो हक उदिया सलानो हक बड'लेण्डआनो हक बेखौ लं रान नायोब्ला गल्डेन जुबलि जाबाय आरो 50 बोसोर जाबाय आंनि ससियेल लाइफआ सारा माने पलिटिकेल राजखान्थि माबायावहा खामानि मावबोनाय आरो ओमफ्राय बे 20-21 बोसोरा एक्टिभ पलिटिक्स होननाया एम.एल.ए गेलेनाय एम.एल.ए दारायनाय एम.एल.ए देरहानाय बेदहायनो 20 बोसोरा दा बे 20 बोसोर बै 50 बोसोराव हाबनानै दं आरो सारा बबे समस्थियाव माने देरहाबोदोंमोन? पानेरियाव 91-96 नि गेजेराव खेबसे 64 पानेरि समस्ति 2001 निफ्राय 11 सिम मोननै टार्म्स मासबाद 70 मासबाद समस्थियाव खननै देरहादोंमोन सारा खेबथाम बेनिफ्राय जोबनायावहा जोङो गोबां मोनथियै बाथ्राखौ मोनथिबाय आरो सारनिसिम सारा लोरबां देहाखौ लानानैब्लाबो जों दान्दिसे मोगा मोगि लानायावहा बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय सारनिसिम आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरो थाबैनो सारा इसोरनि बोर मोननानै थाबैनो राफोद देहाखौ मोनफिनगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय आरो एसेयावनो दिनैनि जिथुनाखि मोगा मोगि लानाय हाबाफारि बा आयदाखौ फोजोबबाय खुलुमबाय सार।